खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दोंथ'लायो स' दिनैनि भिडिअआनो जाहैलायबाय आंना न'आवनो थानानै मा खालामदो जोङो मा खामानि मावदो बेखौनो लालायबाय आरोना गाज्रि दामोन लोगोफोर मोजां भिडिअ नङा होननानै नायालासिनो थानाङा खेबसेबाबो नायनानै होजोबजासिम मोनसेबाबो लाइक खालामनानै हो लोगोफोर आरो मोनसेबाबो कमेन्ट हर होमबानिया आंबो माने बिराद मोजां नाङो आरोना गोसोआव सोरबा कमेन्ट फैगौबा जा नायबाय थायो नेबाय थायो स' बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नायलांबाय थादोलाय चलो उसको टिपो हे तेरी चला हो गया नहीं कोकिला अभी बोला नहीं कोकिला मोटा भाभी दूसरों के मामले में टांग अड़ाने से पहले अपनी गिरबान में झांक कर देखिए नहीं कोकिला मोटा भाभी दूसरों के मामले में टांग अड़ाने से पहले अपनी गिरबान में झांक कर देखिए अभी तक हम लोगों का मम्मी पापा जानते जो करना है कर लो स्टार्ट रेडी चलो तुम नीचे सेकंड पे रहो मैं पास में रहो चल ये सब करना थे हम लोगों का मम्मी पापा जानते जो करना है कर लो हमारी सुनना संभाल के पहुंच अरे लड़का बंदे को बोल दो सारे खराब कर दिया हमारी सुनना संभाल के पहुंच अरे लड़के लोग घुस गए हैं बंदे लोग को कॉल कर दे अबे चल ये फास्ट में चलो ये सब करना थे हम लोगों का मम्मी पापा जानते जो करना है कर लो हमारी सुनना संभाल के बंदे का चलो अरे लड़के लोग घुस गए हैं बंदे लोग को कॉल कर दे फटाक से जाके बोल देना बाथरूम गया हमें तो सीख ये वाला डांस करेंगे आंनोब्लाबो हा बाब एसां सोरिना दं जि सोरिना दंखायो आरोना मानो सेन्देल गानबोसै थु थाब आबैया दा फैबाथाय नुबाथाय रायगोन जोंखौ मोटा भाभी हाय मानसि फैनो नागिरदों नोंलाय आबै थांखांनाय लोगो लोगोनो नै जोङो थान्दा बायनानै लोंफैबाय आरोना तारातारि सेन्देल गानालासिनो फैदो आरोना इदि बाहेराव लामा सिबदो ओरैबायदि दुला मा नाम लाहरि जिरा गाहरि जिरा साला आथिं खालि फैनानै बोग्रि गोरलैथारनै बिनिफ्राय जाबाय जोङो आरो गोरलै दासो बिलाथि खिन्थु बोग्रिया न गोरलै सोरो देखायलाय बोग्रिखौ गोरलैसो दासो लास्टाव थायदों मालाय बिलाथि खिन्थु मा अबाव बिनो आरो इबिनो नैबे इनो नोमफा बेयो नङा इबिनो एखे नङा माथो नङा नों बिलाइखौ बिलाइजों खोथा गैया फिथाइया बेनो फिथाइया इसे अबे इयो थाब आमलाय नङा इयो मिस्रि सिनियानो इबो नोमफा सिनि दावसो थांदों मासेबो मोनासै होरो दाउ फिसाया आरो हासिबखौ गोजौ गारबोबायजि नोङो
आङो नोंखौ उन्दुहैबायसो सानदोंमोन वाल गोजौआव सिबदो होननायखाय नोंखौ गैलासो सानदोंमोन आं गाबज्रिबाबो खोनायैखाय दांनाङामोन फिसाया बिमाया लाफिननाय नङा दा माबा बिदों आदार बिदो बिसोरा मानसि गोरलै दहायसो ओंखारथारदि दावदैनिफ्राय उन्दुनायानो मा फिसा इयो मा नाम दावथुब फिसा आरो इयो बिमाया दावथुबसो होनो दावथुब नङा इयो मायबा गं गोनां दाउसि नोमफा दावथुब होनैगोनथ' नोमफाया खिथार दावथुब बायदि नङा पाइपलराबो एसां गिदिर नङा होर बाहायालाय ओरैनो बाहाया उन्दुना था बाहाखौनो लाबोलायथार आरो बिमानैखौ हमैलाय सिरि सिरि फारौआ फिसा जायो खोमा एसे गोजौ खालाम होरो मानिया होरो नुवाखै आं ओरैनो हमनो हागोन नोङो खारबाय खुबैनाङा सिथ्लाथिंसो थांगोन अनसुमै मा फन हरदों नै र' मानि ब्याम बिलाय एक्सारसाइज उल्टा खर बारलाय हायोबा आंथ' बारनो रोंगौमोन दा हानाय नंला हाग्रा भरायाव उल्टा जादो दां मोजां बनाय इथिसो उल्टा लादो जाम्बिया दासो जादो दि आइथि हालाङै गोलाव गोलावथि एसा बोलो नांगौ नामा अयाव गोजौ गोजौथार आरो बोबो थान्दा लोंबायनो मेंनानै हाग्रानि मेचिन हाग्रा दानस'नानै मेचिनजों हाग्रा दानस'नानै गांसोनि मेचिनजों गांसो हानानै बिदिसो होनांगौ बिबार माखासेखौ पुरा हास'जोबनानै लानथ' खालामजोबना दोन देन्जार रायजाखागोन आरो ना दाउआ फिथाइया दांबुदि फिथाइ थायदों जोंहानाव दांबुदि फिथाइ इमान थायखादों नै लिंलाब बेसेबां मोजां समायना दोनदों बिबार सिबार लागायनानै